फाइनाली जों दा गेट सफैबाय मेन मिटिंनि गेटजों जों दा सफैबाय नोंथांमोना नायलांबाय थादों आं देखायलांबाय थानोसै नोंथांमोना जों दायो गेटआव एन्ट्रि जासिगोन बेयाव माखासे नेम निथिफोरखौ बिथांमोना फल' खालामगासिनो ओरैबायदि मानसि ना माने गारनो जायगा गैया एम्फौ बायदि मानसि माने मानसिफ्रा ओरैबायदि मानसि जादों माने जेरैबो माने जोंनि बाथौ सिबियारिफोरा ओरैबायदि लोब लोब फैदों नालाय बेवहाय आङो देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय माने ओरैबायदि मानसि जादों ना आथिंफोरजोंबो नायलांबाय थादो बेयाव मा देखायदों जों बिदिबानो थाबायलांबाय थाबाय नायनोसै बेसे मा जायो बेसेसिम आवगायनो हायो नायदो ओरैबायदि मानसि ना माने ओरैबो आथिं होनो जायगा गैया आरो ओरैबो माने ओरैबायदि मानसि ना दा जों माने मेन पेन्डेल सिङाव हाबनो थाखाय फैबाय आरो जोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायलांबाय थानोसै नायदो जोंनि बाथौ सिबियारि सुबुंफोरा बेसे लोब लोब फैगासिनो दं जेनेबा जोंनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारा होननाय मोनसे जायगायाव जादों बे मिथिङा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायलांबाय थानोसै ओरैबायदि मानसि ना माने आथिं होनो जायगा गैया आरो दा जों गेटआव सफैबाय गेटआव माने चेकिं सोलिगासिनो आरोना नै दा गेटआव माने एसे चेकिं जागासिनो दा जों नै थांनो थाखाय गेट सफैबाय ओरैबो माने गेटआव बयबो माने ज' जाबाय आरो जोंना मानसिफ्रा जों गेटआव मोनबाय स' आं गेट बारनानै भिडिअ खालाम फाइनाली जों दा गेटखौ बारबाय नैबे नै गेटआ बेयाव एन्ट्रि खालामगासिनो मानसिफोरखौ फाइनाली जों दा नै आर'ज थिलियाव सफैबाय नायदो नोंथांमोना आङो देखायलांबाय थानोसै जोङो दा आर'ज संनो थाखाय मानसिफ्रा गोबां मानसिफ्रानो माने थुबुर जागासिनो दङ आरो फैगासिनो दङ नै ओरैजाय गेटआव एन्ट्रि जानो थाखाय मानसिफ्रा नेगासिनो माने हाबजोबनो हायाखै फाइनाली जों दा गेट सिङाव हाबबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं जेसे नोंथांमोननो सेयार खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबाय जों फाइनाली जों गेट सिङाव हाबबाय गिबियावनो जोंहा मा होनो आर'जनि जा सुबुं अमा बेखिनियाव जागोन फाइनाली जों मेन मन्दिराव जों सफैबाय